बारे मासे फिथाइ थादों सुबायदिखा फिथाइया एबारावसो मोजां जोलैखौ मोनसनबाय मा जोलै बिलाय बबे सिजनाव गायनो हायो बेनिफ्राय गयबारि सिङावबो बे जोलैखौ गायनो हायो स' गाइस फै जों भिडिअखौ जागायलांनि भिडिअखौ स्किप खालामनो नाङा जोङो गयबारि सिङावबो जोङो बानलुखौ जोङो गायनो हायो दा नाय बियो अफ सिजन नायनै बानलुनि जिथुनाखि नुथाय सेहेराखौ नायनै बानलुनि सेहेराया ओरैबायदि गोथां ओरैबायदि मोजां बेनिफ्राय लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननो गयबारि सिङावहाय बानलुखौ गायनो हायो आं बिनि बिसय नोंथांमोननो आङो दिनैहाय लाबोनो आङो सानबाय आङो दाख्लि बेयावहायनो मोनसे भिडिअ आङो खालामदोंमोन जिथुनाखि आंनि गुगोल एक्सेन्स फैनाय आङो बेखौहाय बेयावनो बे बागानावनो आङो भिडिअ शुट खालामदोंमोन बियो आंनि न'नि नसुंसेयावनो बे बागाना अर्थात बे बागाना आंनि नङा बियो आंनि सासे आदैनि बे बागाना बिनिफ्राय बिथांखौ आङो फोरोंनानैहाय बियो आंनि फोरोंनायखौ लानानै बियो बे बागानखौहाय बे बानलुखौहाय बे गय बागान सिङावहाय बिथाङा गायदों दा बिनिफ्राय जोङो गयबारि सिङावबो जोङो बानलुखौ जोङो गायनो हायो दा नाय बियो अफ सिजन नायनै बानलुनि जिथुनाखि नुथाय सेहेराखौ नायनै बानलुनि सेहेराया ओरैबायदि गोथां ओरैबायदि मोजां बेनिफ्राय नोंथांमोना नायनै गयाबो जाबोहांबाय बे गया मथा मथि 3 बोसोरनिफ्राय 4 बोसोरनि गेजेराव बे गया बे गायनाया दासिमावहाय दा बेनिफ्राय नैबाव नाय बेखौ गायनाया जाहैबाय दाख्लि जुननि 1 थारिखआव गायदोंमोन दासिमाव बे 30 दिन जाबाय बिनिफ्राय आरोबाव आंबो दासो आं गायबावनो जावैबावदों आंबो गायबावगोन आङो मथा मथि नैबे जुलाइ 1 थारिखसोआव आङो गायगोन दा बेयाव जेबो उसुबिदा गैया खिन्थु जोङो जेब्ला एसे सिजनखौहाय नायनानै गायोब्ला बेयाव दामखौ एसे बांसिन मोनो आरो अफ सिजनाव मावनो हायो बेयाव जेबो प्रब्लेम गैया आं नोंथांमोनखौ खावलायो आगस्टआवबो गायनो हागोन सेप्तेम्बरावबो गायनो हागोन अक्ट'बरावबो गायनो हागोन बिनिफ्राय बेखौ बारनानै डाइरेक्ट जानुवारियावबो नोंथांमोना गायनो हायो आरो जानुवारि फेब्रुवारि बिथिं ओरै गायलांनो हायो बेवहाय जेबो उसुबिदा गैया बारि सिङावहाय जुदि गायोब्ला जोंहा मा मोनसे प्रफिट जायो अर्थात मा मोनसे जोंहा मुलाम्फा दं आं बिनि बिसय एसे आं नोंथांमोननो खोन्थाग्रोनो सानबाय नायदो नै फार्स्टआवनो जोंहा फार्स्ट मुलाम्फायानो जाबाय नै नाय बेवहाय हाग्रा थानाय नङा नायनै फुरा साफा थागोन आरो गय सिङा गय बारिया ओरै नायफै नायनै फुरा हाग्राया खम बेनिफ्राय दासान्दि अखा हानायखाय एसे हाग्रा रज'फिनदों आरो नायनै गयफ्राबो ओरैबायदि गोथां मद' जाखादों आरो ना बेनिफ्राय जुदि हाग्रा थायोब्ला गयबारियाव फ्रायानो ग्लाइसिल होयो आरो बेनिफ्राय ग्लाइसिल होयोब्ला बेवहाय माखासे गयनि समस्याफोर जायो माने बेवहाय माखासे गयनि बेमारफोर जायो आरो दै रोदा सेवनायबो जानो हागौ बिनिफ्राय गोजौआवहाय बेयाव ओरै थांनानै थफाफा जानानै थैयोना नै बिदिबो जानो हागौ आरो दा बेनिफ्राय जुदि बे सिङाव आबाद मावोबा दा बेवहाय हाग्रा थानाय नङा ग्लाइसिल होनायनि गोनांथि जानाय नङा बिनिफ्राय बेवहाय दिनै आबाद मावदों बिनि हासारखौबो बियो मोनजागोन बिनिफ्राय गयनि साइस्थ'आ गुबुन जागोन आरो बे नायनै आरो बिनिफ्राय दाथ' अफ सिजन दा नैबेखौ गायनाया बे बानलुखौ गायनाया जाहैबाय दासिमावहाय 30 दिनल' जादों बेयावनो नायनै मास मोनसेयावनो बे जुन मासावनो गायदों आरो मास मोनसेयाव नायनै बिबार लाबाय नै बिबार लाहांबाय बिबार लाबाय आरो नै बिबार लाबाय बेनिफ्राय जिथुनाखि जोंहा दैज्लाङाव बिराद मोनसे हिट सान्दुं जायो बुंनो थाङोब्ला फ्राय जोंनि बेयावहाय दासान्दि 37निफ्राय 40नि गेजेरावहाय फ्राय थांफ्रामनो नागिरो जोंनियावहाय जिथुनाखि गरमनि बिदुङा अर्थात हिउमिडिटिया दा बेनिखायनो अपेन जायगायावबा एसे रानज्रबनो नागिरो आरो मोनसे गरमनि गेजेरजोंहाय एसे प्रब्लेमफोर जोङो माखासे समस्याफोर जोङो बानलुनि गेजेराव जों नुनो मोनो आरो खिन्थु बेबायदि एसे सिंफ्राव मावोब्ला बेयाव बानलुआव माखासे समस्याखौ जों नुनो मोनो आरो बेवहाय रानज्रबनाय गरमफ्रा माने एसेबाबो बासियो आरो दा बेनिखायनो गयबारि सिङावबो गायबा जायो आरो खिन्थु गयबारि सिङाव जुदि गायोब्ला जोङो बेखौहाय मा सिजनाव गायनांगोन दैज्लां सिजनाव जोङो गायोब्ला मोजां जायो मोनसे मुलाम्फाया बेनो जुदि बे बानलुखौ अफ सिजनाव गायोब्ला दामखौ बारा मोनो आरो दा बियो गैयाब्लाबो 150 थाखाया हलसेलाव बे सिउरखासै आरोखि
दा बेनिखायनो हायोब्ला बे सिजोनाव गायबा मोजां। ओमफ्राय गोबाङानो आंनाव सोंदों मा जोलैया मोजां आरो जोलैखौ खोन्था होननानै नोंथांमोना सोंबाय थादों। खिन्थु आं गोबां भिडिअआवहाय आङो जोलैनि बिसय आङो खोन्थाबाय नोंथांमोननो, खिन्थु नोंथांमोना अब्लाबो बार नोंथांमोना आंनाव सोंहरबाय थायो बबे जोलैया मोजां, बेनिफ्राय अफ सिजोनाव गायनो हागोन ना हाया होननानै। दा बेखौनो आङो रिकमेन्ड खालामो। आं नोंथांमोननो खोन्थानो सानो अफ सिजोनावबो गायनो हायो, जेबो प्रब्लेम नङा बानलुआ। बेनिफ्राय गोजौ जायगा जायोब्ला मोजां आरोखि। बेनिफ्राय जोलै होननानै बुङोब्ला नाय जोलैया बेनो जाहैबाय, नाय मा बियो नान 2074 बेखौ गायो आरोखि। बिराद बरिया बे, मथा मथि जोंनि जायगायावहाय बेनो हाइस्ट टप आरोखि। आंबो गायदों, आं नोंथांमोननो आंनि बारिनि नुथायखौ आङो दिन्थिगोन, खिन्थु आं नोंथांमोननो जेब्ला हारभेस्टिं खालामगोन अब्ला आं बे समाव देखायगोन। नै नाय, बेनिफ्राय बे पेकेटआ बारा दाम नङा, जिथुनाखि दाम बियो एसे बारायबाय, सिगांहाय एसे खममोन, खिन्थु दा 400 थाखा, बेयावहाय 400 अर्थात 400 थाखा MRP बिसोर बुनानै होबाय आरो एसे डिमान्ड जानायखाय दामा बारायबाय आरो। दा बेनो बेस्ट जोलै आरोखि। जुदि नोंथांमोना गायोब्ला हाइब्रिदनि गेजेराव आं बेखौ बेस्ट मोनदों आरोखि। आरो जुदि नोंथांमोना आरो बिनिख्रुइ साबसिन जोलै जुदि दंबावोबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजोंहाय खोन्थाहरनो हागोन। दा नाय बे जोलैया नाय बेनो आरोखि। दा बेनो फिथाइया फैखासिगोन, टेनसन गैया आरोखि। दा जुदि गय बारि सिङाव गायोब्ला बेबायदिनो आरो बेबायदि मेथडजों गायोब्ला मोजां आरोखि। नाय डिसटेन्सआ खिन्थु बारा बुरजा जानाय नङा, बिगासेयाव नोंथांमोना एसे खम सोनो गोनां जागोन, मानो होनब्ला जोंहा माखासे गयनि डिसटेन्सखौ नायनानै बेखौ गायनो गोनां जायो आरोखि। गय बारियाव गायबा मोजां जागोन ना जाया, गायबा मोजां जायो, खिन्थु मेसें बोथोराव गायनो नाङा। मेसें बोथोराव गायोब्ला बेयाव सायख्लुम जानायनि जाहोनाव बानलुफ्रा बारा इसेबां माने मोजां जानाय नङा आरो बेयावहाय हावासिनि थाखाय फिथाइया प्रडाक्सना खम जागोन। खिन्थु दाबायदियाव जेबो उसुबिदा, ओमफ्राय प्रडाक्सना बिराद हेभि। आं नोंथांमोननो खोन्थायो, आं दाख्लै खादों, जास्ट आङो एसेल' दंफां खादों, खिन्थु बेयावनो बहुद हेभि आङो माने प्रडाक्सन बा आङो हेभि हारभेस्टिं आं खालामनो हादों आरोखि। दा बेनिखायनो बे प्रडाक्सना बिराद बेस्ट। दा भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ।